हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर, बे भिडिअआनो जाहैबाय माने जोंहा दाख्लैहाय गामियाव जोंहा बाबानि बिबाजै थैदों होननाया, बिनिथ' जोंहा मा होनो दाहाल' गारनानै दोनदोंमोन, ओमफ्राय रायजो जाहोआखैमोन नालाय बेखौनो दा एसे लेट खालामनानै रायजो जाहोनाय खालामदों आरोना। ओमफ्राय बे टाइमाव आं बारा भिडिअखौनो लानाय जायासै आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो जाखिनि लादोंमोन बेखौनो आं एसे माने सरजाबलाबायनानै भिडिअखौ बानायनानै होनो सानबाय आरोना। नोंथांमोना सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। बिदिब्ला आंजों लोगोसे खांख्राइ बाथोन देदो, खांख्राइ बाथोन देखांबाय आरो खांख्राइ बाथोन आं फुङावनो संखो दिनै नै खिस्रि संदों मामिनो, जोंबो जागोन आरो एसे ओमफ्राय सोर जायो खिस्रि, ओमफ्राय ओंखाम एवनाय नै फुङावनो खांख्राइ बाथोनजों जानोसैलाय आरोना जोंहा खांख्राइ बाथोन। आइनो हैग्रोनोसै बेखौ, आइया गाइखेर लोगा नालाय। गाइखेर साहा लोगोफोरनो बरिया दैखौनो होखायासै आंना, एसेल' होबाय। जों दा मामि बाबा आंल' लोंगोन, आइया लाल साहा लोंबाय। संनो हादो ओमफ्राय थुबसुमनायखौ गैलाहाय सिनायलायला मानसिफोरखौनो। आइखौबो सिनायलांलाहाय, बाबाखौबो सिनायलांला। सोरनिखौ? गैला अर सायदों जा देगनो बांनो दे दे न' गावखौ जासिदों नो दे मोजां बां मोजाङै दे ओइ मामि ओइ थफि खुबाय थायो बियो, थफिखौ खुनाङा होनो सुनोसै बेखौनो एवनानै जानोसै आरो भाजा। ओमफ्राय ओंखामा दहाय आब'आ दानि पार्लारनिफ्राय फैनानै संदोंमोन आरो, ओमफ्राय ओंखामा संखाबाय, ओमफ्राय मामिनोबो आङो दौफांखाबाय आरो दहाय आब'जोंनो। ओमफ्राय दा बेखौल' एवनानै जानोसै जोंहा बान्दा कफिखौ। सोरगोनहाय र' दुंबाय आंना थावा ओमफ्राय हासबेन्डआ ओंखाम जाया नामा, गगा मोनबाय थादों नालाय, ओमफ्राय दा रुटिसो जागोन नामा। ओमफ्राय आं दा एसे रुटि नाना लानोसै आरो हासबेन्डनि थाखाय। बाखिया जों ओंखाम जागोन, ओमफ्राय हासबेन्डआल' रुटि जागोन नामा, गगा मोनबाथाय मोनायाव ओंखाम जाया आरो बियो, रुटि जायो। ओंखायनो एसे नानोसै आं। नै नाना होनोसै आं नाग्रोनि र' दसे दोननोसै, ओमफ्राय बेनि उनाव दा लारु लारु बानायनानै नानोसै। नै गेटआ गिदिबाबो लागावखाबायलै लोगोफोर, मा साफा नांबाय थागौलाय बेलाय, उदै सिङावसो थांखागोन बेलाय ना जाहैहाय आंना। गुरफोरल' बानायबा खाथियाव न'खा नालाय जाबाय। अर फिसा नांगौ ओमफ्राय नैबे टमेट'आ थाइसेल' आरोना, दाख्लै एवखोन्दा आग्लायनाय थाइसे दंमोन। ओमफ्राय बेखौ नैबे नाथुरजों एवगोन आरोना। बे नाथुरा आं दाख्लै न'आव थांबा बेंथल बाजाराव लाबोफानायमोन आरोना, बेबो नै 21 थाखा गाहाममोन। ओमफ्राय खनसेल' जादों आरो लाफाजों, बेखौ जानाय जायाखै। आइमोननाव गुजुबाय थादोंना, बेखायनो जानाय जायाखै आरोना। ओमफ्राय दा बिदियाव एवनोसै आरोना आङो। माबा माबि बेंकफोर आरिदोंमोन ना, बासिखांबाय आङो नै जि मोजांखा
नाथुर लाफा गोबाबजों दाख्लै लाफाजों खनसे जाखांबाय आरो टमेट'जों एवसां खांबाय नाथुरा बाथोन नांदों खोन्थाहरबायसो आं आरोबाव गोथाव जाखाबाय खोन्थाथारथिया खय नानानै होजादों आंजों फैद' जानोसै मामि फैद' ओंखाम जानोसै फै आयै हाय जाखांबाय लोंखांबाय सुखांबाय उन्दुनोसै दासो लोगो मोनखादों दहायनिफ्रायनो नै गाबगुलायबाय दासो लाखादों उन्दुनो ओंखारबाय एबाराव र' दे थाथ' दे थाव फुनो र' हाखु दाखु जानानै सुखांबाय माखांबाय ओमफ्राय नै थावै फुदुंना लाबोखादों आङो बिमा फिसा फुननोसैलाय जोंहा स्रायनो खर' खुस्रावलायथारबाय नै फुनग्रोनोसै उन्दुनोसै उन्दुनो होननानै गाबगुलायनाया मबाइलसो नायबावदों बियो हा मोसाबावसैसो क्रिस्टिसो मोसाबावसै मोसालाय नाना देनाय नाना क्रिस्टिसो मोसाबावसै जाहैदों उन्दुनो हाखु दाखु गाबनाया जिनो ओइ मा डिस्टार्ब होदों नायहोबाय थागोन आरो बिफायाबो नाहरलाय बिबोनां आङो बिबोनां नामा बैयो मा एफा मानसि आंहा मेगनानो नुवाखै बोराय गेस्टिकालाय जोंहासो ब्लिं ब्लिं फैग्रोदों र' नेनो मा न' बेयासो मालाय खानाय थिप्पु गल गल खालायदों बिमानिखौ सोलोंदों इयो नार्सा Maya tapi ya sih, mau kita kulo barang ya lagi kita nih lu itu kan keluar itu dia kan naina masa Tata नोंहा थाथा लाग्रा आलासिफोरखौ हा Ayo sandungannya modan jempai. Engkau grab. Asa kamu terakhir apa? Asa zagra di jalan ini. Ini selesai. Ini. Itu mana lah. Kunci mana tu berapa? Bisa mami ada. Bisa apa? Oi kerasa bunuh deh, porothoni teh bunuh deh, Amir di Mario bunuh deh.
दे आंनि फिसाया मोजां ला फाग्लिफोर हैसिगोन आङो मामा दंलै मामा चुनु मा चुनु मिथिया आङो ओरैनो चुनु होननानै मामि खिन्थु फट'थ' होदोंमोन ना मामा नोंनि होदो आंनि ओंखाम जादों जाखांलायबाय बाबायाबो जाखांलायबाय हरदोलै हरदो जाखांबायलाय मेंब्रां जाजोबलायबाय आरो ओंखाम बिबावबाय नै माला ना मामिखौनो मामि बानायथारो इसोर बेटारियाव कब्जा खालामजोब्बाय जों ज'नो ना आजा